जोंना आदाया बिराद हेन्डसम सिक्स पेक गोनांलाय नालाय सिख्लाफोर एखायनो आच्छा नोंथांमोनाथ' नुखाबाय थाम्बनेल आरो इन्ट्र भिडिअआव मानि बागै भिडिअ फैगोन दिनै जोबोद इन्टारेस्टेड जानो थांगासिनो आरो जोबोद दुखुबो आरोना बुंनो थाङोबा स' गाइस आदाया सिक्स पेक नालाय सिख्लाफ्रा सेस बुफ्रुजोब्बाय जोंना प्रिति नार्जिनारि एमजे नि मेसेजआ आरोखि जोंना जन खारजिखौ लागावबाय एबार दामखावना होजोब्बाय रायजोफोरनि गेजेराव आरोखि स' माखौ दामखावखो माखौ बुफ्रुगोन नोंथांमोननो फारसेथिंनिफ्राय होजोबगासिनो आं जन खारजिनि बिसय आरोना दामखावना होबाय जोंना प्रिति नार्जिनारि एमजे नि हिनजावा ससियेल मिडियाआव लागावना होबाय जन खारजिखौ दामखावना होजोब्बाय सब गासिबो मिन्थिजोब्बाय आरोखि माखौ मिथिगो नोंथांमोननो दसे उनाव खोन्थागासिनो दा बिसेस बैनि सिगाङावनो आङो मोनसे आपडेटखौ होगोन ओरैबायदि फाग्ला माने मोनसे हलिखौ मोनसे उत्सव बायदि मानिना मोनसे रंजा बाजा हलि मोनसे फेस्टिभेल मोनसे माबा मोनसे खुंनाय जायो लागाव दाना दारागाव हाजोआव बर' जाम्बाफोरनि हलि गेलेनाय लोंनायजों जानायजों एकदम अभार जाबाय बुस्थुफोरा लट लाना ला कन्ट्रल गैला खर'आ एकदम बिदा फंबाय रावखौबो सिनायला बेनोलायनो साला खौसेथि नांगौ साला बर'आ बड'लेण्ड नांगौलायनो गावजों गावनो रावखौबो बिदा फंबाय रावखौबो सिनायलाया दांखावलायबाय दाना लोंनानै जमानो दारागाव हाजोआव पावार लबि जाहैबाय दाना पावार स' नोंथांमोना बेखौ बुंगोन आङो नै बेबायदि बुलायनायखौ हलिनि दिनाव नोंथांमोना मा बुंगोन मोजां बुंगोन ना गाज्रि बुंगोन कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो बिनि सिगाङावनो मोनसे खोथा बुंगोन आं गाइस जायफोर आंनि भिडिअआव दिनै नायगासिनो नैबे भिडिअखौ आरो साबस्क्राइब खालामना थांखा आरो थाङाबा खिन्थु आं बिराद दुखु मोनगोन आरोखि दै गाइसमोन बैनि सिगाङावनो आं बुंगोन जोंनि बर'आ मेलेम गैमारालै अन्य जातिफोरा बेसे रंजा बाजा हलियाव बेसे मोजां गेलेयो नङा होमबा जोंना लागाव दाना लोंसे जासे अहानानै गोबारनलायनाय जानानै माने बुलायनायसो सुरु माने पावार लभि माने पावार माने ओरैबायदि थोरैबायदि जोंसो लकेल हेनटेन मा लकेलनि खोथा बर' नालाय बर' गासिबो बिदा फंबाय जमा जाना खौसे जाना थाब्रा मा फाग्लानि माबा नोंसोरनालाय बुलायलायनाय सौलायलायनाय फाग्लाना जाय सियाना जाय बेफोरबायदिखौ आं मोजां मोनालै मोजां गेलेब्रा हलि नालाय हलि मा बेलाय बुलायलायनाय दे नैबे स्क्रिनाव सोलिनायखौ नायदो नोंथांमोना माबोरै लागायलायदों एफा गिदिर गन्द्रायजों माने दामथारनोसै नैबेखौ जमा जाना लागावथारनोसै आरोखि ओरैबायदि फाग्ला बेनो जाबाय बर'नि हलि गेलेनाय माने हलि फैबाथाय माने बुलायनायसो स्टार्ट जायो जोंना बर'ना फाग्ला बेलेग हारिया रंजाना कत' रंजा बाजा गेलेयो जोंना बर'नाबाथाय लोंसे जासे अहानानै लागावलायनाय पावार लबि आरोना ओरैबायदि दुखुनांथावबो मिनिथावबो आरोना नाथाय बेफोरबायदि जानाङालै नैबे जाथाया दारागावआव जादोंनो आरो फाग्ला एफा मोजां प्लेसाव नोंसोरो इन्जय खालामनानै दाना वाखना बेफोरबायदिसो मावकेलायबाय मासथाय दा गलाद्रायलै नोंसिना आङो साबजानाय मोनाखैलै आरो जायफोर बेफोरबायदि बुलायनायखौ मोजां मोनदों नोंथांमोना मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम आरो जायफोर साबजायाखै गाज्रि मोनदों नोंथांमोना नैबेखौबो कमेन्ट खालाम आरोखि एकदम सुखुवालै आं बेफोरबायदि नुबाथाय मिथिबाय दा लागाव एफा गिदिर गन्द्रायजों हलियाथ' फैगोन थांगोन बोसोराव खेबसे फैखायो मानसिया नैबे गिदिर गन्द्रायजों जुदि बुनानै थारबनो थैजाबा सोर रिक्स लागोन बे हलिया बानायना होगोन बै हलिया नोंखौ बानायना होगोन बै बुग्रा बै गन्द्राय गिदिरजों बुग्राखौ होनदां बै जायबा दाय मावदों हान्थु खेराय मोजां बुजायब्रा मा नोंनालाय एकदम गिदिर गन्द्राय लानानै मावखेथारनायसोलां बुथारथारनोसै होननाय बायदि माबा मोनसे सुथुरथां माथां बेफोरबायदि जायो बर'जों बर' गावजों गाव बेनो बिदा फंबायनि खौसेथिया बेनोलायनो बर' साला गासैबो गावजों गावनो एना एनि बुलाय सौलाय बेनोलायनो साला खौसेथि जानांगौ बोलो होलायनो अबाव नुगोन नोंसिनि खौसेथिखौलाय माला जागोन नोंसिनि खौसेथियालाय दानो लोंलाय जालाय एसे काहिनिफोरावनो नै नोंसोरो बिदि दुम दाखाल बुलायलायनानै थैनो एसेल'सो बाखि
दाय मावदों एसे मोजां बुजायब्रा बुदब बुदाब खालाम सोबा नांबा गन्थं खोमा खेब ने मा बेलेग गन्द्राय लालायनानै माने होथारनोसै आं बेखौ खनसेनो होननानै सेटेप खालामसै डाक्टारा सेटेप होननायनि बायदि बानायनो नागिरसैलाय फाग्ला हुलि थोद हुलियाव कि बिदि होनबालाय माथो नोंसिना माने बुथारलायनायनि दिनसो जाबाथो हुलिया थैनोसो रं जासिगौमोन माथो एसेयावनो फाग्ला नाजाय सिया नाजाय होद आं सुखुवाखैलै नोंसिनि बेफोरबायदि दारागावआव बिदि जमा थांना जमा खौसेथि जमा बिदिनो जुमाय लोंलायनाय बुलायनोखौ आं सुखुवाखैलै रंजानांगौ हुलि नालाय हुलिब्रा मोजां फालि दाना फैदो दहायनि फार्स्टनि इन्ट्र आरोखि जोंना जन कार्जि ब्रादारा माने ससियेल मिडियाआव नोमबाजेया होननानै मोननै बिदिनो पस्ट होयोमोन नालाय माने सोरबा फ्राय भाग मानसिफ्रानो माने सानोमोन आरोखि जन कार्जि ब्रादारा आंनो कनफिउस जायोमोन हिनजाव लामाराखैब्रा होननानै आरोखि आंनो सानमारामोन जे जन कार्जि ब्रादारना क्लास 7आव फरायनाय सासे गथ'बो दं होननानै आरो आंथ' गैयासो सानदोंमोन हिनजाव लायाखैसो सानदोंमोन ओमफ्राय दिनै प्रिति नार्जिनारि जोंना एनिथिं एमजे ब्रादारनि हिनजावासो बुफ्रुबाय आरोखि जन कार्जिया माने सासे अनसुलि नायनो समायना रमायना सासे माने बिसिबो दं आरोखि बेयावसो दहायसो नुदों आं नायनायावसो माथो आसोला माथो हिनजावबो दंखायोलै होननानै आरोखि माने आंथ' सानगासिनो हिनजाव लायाखै बे आसोला बिदिनो दं होनना सानदोंमोन आरोखि नङाबा हिनजाव दं आसोला नुवाखै नालाय ओंखायनो मिथियाखैमोन दहायसो मिथिदों आरोखि आरो जायफोर मिथियामोन एबार मिथिना लाखा सिख्लाफोर नोंसोरबो गोसो दाथोखा जन कार्जि ब्रादारखौ मिथिबाय हिनजाव दंखायो गोसो दाथोखा हिनजाव दंखायो बिसोरा आरो क्लास 7आव फरायनाय सासे गथ'बो दंबावो थ' नोंथांमोना नायलांनो हागोन प्रिति नार्जिनारिया जन कार्जि ब्रादारनि हिनजावजों मा सावरायलायखो आरो मा खोन्थागोन नोंथांमोना फुल भिडिअ नायनानै मोनथिना लादो एबार जाहाथे गोसो दाथोखा आरो हेपि सानडे गाइसमोन भिडिअखौ नायना इन्जय ला जोबोद मोजां जोबोद फानि जोबोद इन्टारेस्टेड जानो थांबाय बायदि मोनदों आं जानायालाय खिन्थु बेनि गेजेरावनो दुखुबो आरो रागाबो जोंदों आं हलियाव माने रंजानाय मोनसे फेस्टिभेल मोनसे उत्सबमोन नालाय नैफोराव जुदि बुलायनानै जुदि बिदि देखायनायखौ आं गोसोआ साबजानाय मोनाखै नोंथांमोना मा मोनदों बेखौ आं कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामजानो लुगैबाय आरोखि नोंथांमोनखौ स' प्रिति नार्जिनारिया मा फोरमायदों आरो मा रायलायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरोखि टटेलि नायलांदोंब्ला भिडिअखौ हेलो रायजोफोर दिनै आं नोंथांमोननोहाय एक्टर जन कार्जिनि आंगो बिसिखौहाय देखायनो सानदों जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो मिथियो आरो गोबाङानो मिथिया जे आदा जन कार्जिया हाबा जादोंना जायाखै आरो बिथाङा सोर एक्टर जन कार्जियानो जाहैबाय आलायारन मुभियावहाय एक्टर रल लानाय गम्बर बिथांनि आंगो बिसादला थ' नोंथांमोना नायनानै लादो नैबे आंनि सेराव जिरायनाय आब'आनो जाहैबाय आदा जन कार्जिनि मिसेस आरो बिथांमोनहा सासे जोबोर अनथावथाव क्लास 6-7आव फरायनाय गथ'बो दङ स' ओरैनोथ' जोंना आदाया बिराद हेन्डसाम 6 पेक गोनांलाय नालाय सिख्लाफोर बेखायनो हाबा जायाखै होननानै सानफ्लांनो हागौ आदा जनखौ नाथाय जोंना बाजै दंखायो दै पारमानेन्ट स' जोंना बाजैयाबो नायनो ओरैबादि बिउटिफुलखा आरो बेबहारफ्राबो बिराद मोजां स' आदा जना लाखि होननानै आं सानो स' आगोलनि मुभि बिहामजो रानियावहाय जे बिहामजोनि रल लानाय बेनो जाहैबाय आदा जन कार्जिनि वाइफ स' गाइस बेनि गेजेरावनो मोनसे बाथ्रा बुंगोन आङो सोरबा बुङो मालायनि कन्टेन्ट लाना भिडिअ होदों होननानै आरो जोंफोर नोंसोरनो बेफोरबायदि इनफरमेसन होआबा नोंसोर माबायदि मिथिगौ हा नंगौना नङा गाइसमोन जों बेफोरबायदि आपडेट होआबा जों जुदि इनफरमेसन होआबा नोंथांमोना माबोरै मिथिगोन अबाव मा जादों हेन टेन नङा होमबा सोरबा बुंगोन मालायनि कन्टेन्टखौ लाना भिडिअ बानायो आरे मेगन साना लाब गैया भाई बेयाव नों रोङोबा नोंनि माबाखौबो नों देखाय नोंबो देखाय जोंबो नायगोन ना नोंनि भिडिअखौ आंथ' रावनिबो भिडिअखौनो स्किप खालामा जायफोर बर'नि भिडिअ नुजायो इउटुबार एकदम लागावखांलाङो आङो एकदम फारसेथिंनिफ्राय नायजोबखाना होयो आरोखि कमेन्टबो हरो जायफोर फिसा फिला क्रिएटर दंना एकदमबारे 1K 2K 10K 20K बेफोरबायदिखौ आङो एकदम साफ्रोमनिखौबो नायजोबना आङो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामखायो आरो भिडिअ गोदान फैबाथाय आरोखि आरो जायफोर फिसा क्रिएटर ना 100 200 बेफोरबायदिखौ सोरबा स्किप खालामलांनो हागौ
बोखोलांनांगौ नायना होनांगौ होमबासो गोसोआ रंजानाय फैगोन ब्रा बिसाबो नङा होमबा नों जुदि इउटुबजों नों जुदि गौरब खालामनानै लाब गैयाना नोंहा आंहा ओरैबायदि साबस्क्राइबार दंखायो आंनि भिडिअआ ओरैबायदि भिउस थांखागोन बेफोरबायदि बुंनानै लाब गैया आरो साननाबो लाब गैया आं बेखौ डाइरेक्ट बुंखायो नायना होखाव एकदम गासिबो जोंनि बर' भिउवार्सफोरखौ बुंदों आङो आंनि भिडिअखौ जायफोर नायबाय थादोंना 100 200आनो जाथों बिनि साबस्क्राइबा एकदम नायखावना हो साबस्क्राइब खालामलाय गावजों गाव मिथिबाय आं हले लागावखायना होयो एकदम साबस्क्राइब खालामखायो बयखौबो आरो बयनि भिडिअखौबो आङो नायखायो आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्टबो खालामो आरो जायफोर कमेन्ट खालामा नोंथांमोना डाइरेक्ट थांखिलाय आंखौ कमेन्ट खालामना खालामा आं नोंसिनि भिडिअआव स' गाइस दिनैनि भिडिअखौ आङो नैसिमाव दोनथ'नाय जासिगोन हेपि सानडे रंजादो गासिबो दिनै सुटिनि दिन एकदम उन्दु जा बेराय था दिनैनि दिनाव आरोखि सानसे उन्दु जोंनाथ' टाइम गैयालै भाई फुङानो 5टाबानो खारबोनांगौ आंना न'निफ्राय खारलांनांगौ एकदम उफाय नाय ने स' गाइस दिनैनि भिडिअखौ आं नैबे समाव दोनथ'नाय जासिगोन लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअआव जरुर बाय बाय